बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानैहाय 10 बोसोर 5 मास जोबथेसालियाव एनआइ केसआवहाय जोबथेजानानै गबोनायनि उनाव गावनि नखर संसार आरो बिनानावखौ खोमानानै लानांबाय। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा इन्दि बि गान्दा सारा। दा नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। दा आंबो ओरैबायदि दुखु मोननायजों गोसोआव माने बुंनांगौ राव गैया आरोना। दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननोहाय शेयार खालामनो थांगासिनो दंबावो। नोंथांमोनाबो बयबो नायनो हागोन। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा नुनानै गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदों आरो दा नायलांनो हागोन नैबेबायदि आरोना। आंहा फेमिलि दंमोन, नाथाय फेमिलिया गैला। 10 बोसोर 6 मास 5 मास जाबाय। बेनि गेजेराव आंनि फेमिलिया नेनो हायासै, बे गुबुनजों हाबा जाहैबाय। दुखुनांथाव बाथ्रा। आङो लोगोफोरखौ लोगो मोनफैजोब्बाय, न'नि बिमाखौ लोगो मोनफैबाय। आं बिनानावा थैबाय। बिनानावा आंखौ नेयै नेयैनो बिदानि दुखु दाहाखौ सहायनो हायैयाव बेमार जानानै थैलांबाय। Dia gaya. Tapi सरकारा जुदि अननानै माबा मोनसे खालामनानै होयोब्ला आं बिराद गोजोननाय मोनगौ, जाहाथे आं फेमिलिखौ नायनो हायो। दिनै बिमाया बेमार, सुगारजों रानख्रेबलांजोब्बाय। दा आङो न'निफ्राय ओंखारनो साइकेल गंसे गैया, थाखा फैसा गरसेबो गैया। सोरबा जुदि आंखौ अनसुंथाइ होयोबा आं गोजोननाय मोनगौमोन आरो। दा बिनि सायाव माने जोंनि केसखौ डिसमिस खालामनानै होआखै। माने बे केसखौ जायफोर आरो दा नै निर्बासन फैगासिनो 2 मासल'सै। दानि थाबाय थानाय रुलिं गभर्नमेन्टआ जुदि नेक्स्टआव बा सोरबाया नेक्स्टआव जि सरकार फैया जोंनि केसखौ फोजोबनानै होनांगोन। नङाब्ला जोङो बे केसनि थाखाय आरो जोङो मालाबा वारेन्ट सिखांगोन, जों फैसा गैया, कर्टआव थांनो हाया। दा बेफोरनि थाखाय बुहुत झामेला जागोन। वारेन्टआव जोंखौ हमनानै लांगोन। नंखायनो जायखि सरकार फैया बे बिथांमोनहा जोंखौ नायनांगोन। आं बेखौ खावलायो आरो।